खुलुमबाय दिनै 26 डिसेम्बर 2023 मंगलबार आसामनि हाइलाकान्दि पुलिसा ड्राग्सनि बेरेखा अपारेशन खालामनानै हाइलाकान्दिनि सिङाव थानाय लालाल टाउनाव सानै ड्राग्स फालांगिरिखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय सानै ड्राग्स फालांगिरिफोरनि मुङा जाबाय नान्दा दे 25 बोसोर बैसोनि आरो सामा दे 40 बोसोर बैसोनि, सानैबो बिमा आरो फिसाज्ला। बङाइगाव जिल्लानि सिङाव थानाय काकाइजाना हाग्रा ओनसोलनि 17 नं राजा लामायाव मासे गल्डेन लेंगुरखौ गारिजों सौना बुथारना गालांदों। थैनाय गल्डेन लेंगुरा गोरबोआव गथ'बो दंमोन आरो गल्डेन लेंगुरा आदार नागिरनानै लामा बारस'ना जानायाव बे जाथाया जादों। लाइमोनफोरा राजखान्थि हान्जाजों थांबाय थानायखौ लानानै एबसुआ जोबथा गिखांनाय मोन्दों आरो राजखान्थि हान्जाजों सोमोन्दो लाखिनायनिफ्राय जानगाराव थानो थाखाय दिनेश ब्रह्मआ बुंदों। जोबोद दुखुनि बाथ्रा जोंबो ससियेल मिडियायाव नुबाय थादों। माखासे राजखान्थि दोलोफ्रा जोंनि लाइमोन फरायफुनाय जायफोरनि फिउचारा दाबो आबुं जायाखै, बिथांमोननि फरायनाया दाबो जोबाखै, बेबायदि फरायसाखौनो माखासे जोंनि राजखान्थि दोलोफ्रा बिथांमोननि दोलोआव जोङो जइन जाहोबाय थानाय जों नुदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ नुनानै जोङो बिराद गिनाय फैखांदों। जोङो ओंखायनो खावलायगोन आं फरायसाफोरखौ गिबियावनो गावनि फरायनायखौ कमप्लिट खालामग्रो, गावनि आथिङाव गसंग्रो, बिनि उनाव नोङो अबे लामायाव थांनो बेखौनो थांखि ला। ओंखायनो आं गासै फरायसाफोरखौ खावलायगोन गिबियावनो नोंनि फरायनायखौ थिग खालामग्रो, बिनि उनावसो नों जेब्ला राफोद जागोन, मेचियर जागोन, नों गावनि आथिङाव गसंनो हागोन, अब्ला नोङो गावनि लामाखौ नोङो लानो थाखाय आं खावलायबाय। आरो जायफोर राजखान्थि हान्जा बिथांमोना जोंनि लाइमोनफोरखौ टारगेट खालामदों बिथांमोनखौबो आं खावलायहरगोन, अन्नानै नोंथांमोना जोंनि लाइमोनफोरखौ, सेंग्रा सिख्लाफोरखौ जायफोरा कलेज इउनिभारसिटियाव फरायबाय थादों, अन्नानै बिथांमोनखौ फरायनायनि थासारिखौ नोंथांमोना उदां खालामना हो। आं बेखौनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बिथांमोनखौ खावलायहरबाय। गबर्धना गुदि बर' थुनलाइ आफादनि 19थि बोसोरसारि जथुम्मा आरो गबर्धना दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 22थि थान्दै जख'न्थाइ, मोन्नैबो मैखोम बर'नि माहारियारि आफाद बिथांमोना जयै दिनै बड'लेण्ड दरबार नब्लां गबर्धना बिथांमोना साननैनि हाबाफारि लानानै 24-25 डिसेम्बर बिथांमोना हाबाफारि लानानै बिथांमोननि जि बोसोरारि जथुम्मा बेखौ खुंदों आरो बेवहाय आंखौ बिथांमोना लेंहरदों, फैनानै गोजोननाय मोन्दों। आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि आरो नोजोर, आरो दुलाराय बर' फरायसा आफादा 1927 मायथाइनि 15 फेब्रुवारिनिफ्राय दिनैसिम 2023 मायथाइसिम 56 बोसोर जाबाय। आरो बे 56 बोसोराव दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि जि मोन्थोर, जोंनि इउनिटि, सार्भाइभेल एन्ड प्रस्पेरिटि, जोंनि खौसेथि, थामोनथाय आरो दावगाथाय, बेखौ लानानैनो दुलाराय बर' फरायसा आफादा सम आरो थासारिखौ लानानै जोङो माखासे थांखि मावथांखि लानानै बर' हारिखौ बुहुमाव मोनसे गेरेमसा माहारि महरै दानो थाखाय जों खामानि मावबोदों। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जों मोनसे खोथाखौ फोरमायो, जों फोथायो जे बर' हारिखौ दावगानांगौब्ला बर' हारियाव सोलोंथाइ मोननाय हारा जोङो बांनांगोन। दुलाराय बर' फरायसा आफादा 2002 मायथाइनिफ्रायनो जोङो सोलोंथाइनि बिथिङाव खामानि मावदों। जों नुदों आथिखालाव दाबो दुलाराय बर' हारियाव सोलोंथाइनि हारा खुब जायोब्ला 45, अनलि 45%, आरो आसामनिखौ जों नायोब्ला 89.5, माने 90%, आरो आसामनिया 90 ब्ला जोङो 45 अनलि, जों 45आनो जोङो गोग्लैसोनानै दङ। ओंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानो थाखाय जि आद्रा सिमां नुलांबाय, बिथांनि आद्रा सिमांखौ जों मोगथां महराव मावफुंनो थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा 2018 मायथाइयाव जोङो बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज, बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि, आरो 2021 मायथाइयाव जों मोनसे गोदान मावथांखि लादों, बेनो जाबाय मिशन क्वालिटि इडुकेसन, स्किल एन्ड मिशन क्वालिटि इडुकेसन, माने गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि जों बेखौ लाफिननाय जादों। आरो बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय 2 बोसोराव जों खामानि मावगोन। मानोना मोनसे हारिया दावगानोब्ला बे हारिया गासैबो सोलोंथाइनि बिथिङाव दावगानांगोन, अब्लासो बर' हारियाबो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जि सिमां नुनाय गेरेमसा माहारि दानाय। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों, एसेनोसै। जय बर' हारिनि।